हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्लाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा वेस्टार्न रेलवेनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों नोंथांमोना बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलाय बयबो नोंथांमोननि फरायनाया सोरबाफोर जुदि मेट्रिक पास जानाय एबा हायार सेकेन्डारि पास जानाय एबा डिग्री फरायगासिनो दङ नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायलायदो गासिबो नोंथांमोना साख्रिनि भेकेन्सिनि डिटेल्सखौ मिथिनो हायो जेनेबा डिटेल्स मिथिनो हागोन आरो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ माला जागोन लास्ट डेटआ माला बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो हायो आरो एग्जामफ्रा माबायदि प्रसेसआ माबोरै जागोन ना डाइरेक्ट सिलेक्शन जागोन ना इन्टारभिउ लानाय जागोन बेखौ नोंथांमोना जाहाथे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायो बेबायदिनो नोंथांमोना आरो आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो माने रिक्रुटमेन्टखौ नोंथांमोना मिथिनानैल' जाया जोंहा एडमिट कार्डआ माला फैगोन बेखौबो आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर जोंहा बे साख्रिया एप्लाइ अनलाइना जोंहा 25 मेनिफ्रायनो स्टार्ट जादों एप्लाइ अनलाइना ओमफ्राय जोंहा दा लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 26 जुन खालि जोंहा बे 24 जुन खालि जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोन दा जोंहा एसे सम दंबावो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ अनलाइना दायो स्टार्ट जागासिनो दंखायो लोगोफोर दा बेहाय बैसोआ बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बेहाय बैसो होनाय दंखायो एजनि रिलेसन होनाय दङ जोंहा एससी एसटी बिथांमोननि थाखाय उफार माने गोजौनि एजखौ लिमिट होनाय दङ बिथांमोननि थाखाय गासै बेसेबांनो 5 इयार्सनि उफार एज लिमिट होनाय दं एजनिया माने नोंथांमोना 25 बे 24ल' बोसोर होदोंना दा 5 दाजाबदेरबा बेसेबां जागोन होनबा 29 नैबे 15 बोसोर जानायनिफ्राय बे 29 बोसोर जानायनि बैसोनि एससी एसटी केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना ओबीसी बिथांमोननि थाखाय 3 इयार्स होदों अब्ला बिथांमोननिया 27 इयार्सनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों जोंहा 15 बोसोर जानायनिफ्राय एससी एसटी बिथांमोननि थाखाय 29 बोसोरनि सिंनि हौवासा हिन्जावसा गासिबो केन्डिडेटफ्रा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन पिडब्लिउडी बिथांमोननि थाखाय उफार एजनि लिमिटआ नै लोगोफोर 10 इयार्स होनाय दंबावोसो माने पिडब्लिउडीखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ पार्सन विथ डिसेबिलिटि जायफोर बिथांमोना डिसेबिलिटि बिथांमोननि थाखाय 10 बोसोरनि एजनि रिलेसन होनाय दङ दा लोगोफोर जोंहा बे साख्रिनि गासै साख्रिनि भेकेन्सिया 3591 था जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया दङ दा जोंहा बे साख्रिनि भेकेन्सिया गोबांथारानो लोगोफोर 3591आनो दा बिनिफ्राय लोगोफोर साख्रिनि नामा जाहैबाय एप्रेन्टिस नोंथांमोना बयबो मिथिगौ एप्रेन्टिस साख्रिखौ बे एप्रेन्टिसनि थाखाय फैदों दा इलिजिबिलिटिया बेसेबां जानांगौ आं बेखौ दायो नोंथांमोननो खोन्थानि आरो आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ बुंबावनि जायफोर बिथांमोना एक्स सार्भिसमेन सोरबाफोर जुदि माबाफोर सिगाङाव साख्रिफोर मावखांबायबा एबा माबाफोर खामानि मावखांबायबा नोंथांमोननि थाखाय माखासे डिटेल्स होदों नोंथांमोना बेखौ फरायनानै नायो जाहाथे दा बेहाय लोगोफोर नै बैसोआ बेसेबांनिफ्राय बेसेबां जानांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि आनरिजार्भनिया नैबे 25 जुन 1997 मास बे डेटनिफ्राय 2006 मायथाइनि सिंनि जानांगोन आरो जायफोर बिथांमोना आनरिजार्भ केन्डिडेट ओमफ्राय एससी एसटी बिथांमोननियानो एखेयानो 25 जुननिफ्राय 1992नि ओरै गेजेरनिया जानांसिगोन आरो जेनेबा 1992नि गोजौआव नोंथांमोना जादोंबा जानाय नङा जेनेबा 1991 बेफोरबायदियाव जोनोम जादोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा एससी एसटी बिथांमोना बिनिफ्राय 2006नि गेजेराव जानांगोन आरो माने 2007 बेफोरबायदि एप्लाइ खालामनो हानाय नंला नोंथांमोना जेनेबा 2006नि गाहायनिया जेरै 2005 2001 बेफोरबायदि केन्डिडेटफोरा गासिबो एप्लाइ खालामजोबनो हासिगोन 1992नि ओमफ्राय 2006नि गेजेरनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन बेहाय हौवासानो जा हिन्जावसायानो जा जायफोर बिथांमोना एससी एसटी बे जाबाय जोंहा बैसोनि खोथाया दा फैदों जोंहा फरायनाया नोंथांमोनाथ' थामनेलाव नायनानै बयबो मिथिखादों जानांगौ जोंहा मेट्रिकल' पास जानाय जानांगौ ना मेट्रिकुलेट माने मा क्लास 10 पास जानाय जानांगौ जायफोर बिथांमोना क्लास 10 फरायगासिनो दं बिथांमोनाबो एप्लाइ जायफोर बिथांमोना माने हायार सेकेन्डारि फरायगासिनो दं माने क्लास 12खौ फरायगासिनो दं बिथांमोनाथ' मेट्रिक पास जाबाय नालाय एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय नाथायबा लोगोफोर नोंथांमोननि मार्कआ 50% थानाय जाथारनांगोन 50% मार्क्स थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोननिया जुदि 50%नि खमबा अब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा बे खोन्थानाय दंखायो नालाय होनाय दंखायो आरो बिनिफ्राय लोगोफोर मोनसे नोंथांमोननियाव खोथाबाव ITIनि मोनसे सार्टिफिकेट थानाय जानांगोन ITIनि मा सार्टिफिकेटआ नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोनाथ' गोबाङानो ITI लानाय जानांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बिथिं जेरै दङ नै लोगोफोर फिल्टार बेफोरबायदिनो वेल्डार टार्नार मेकानिक्स कारपेन्टार पेन्टार मेकानिक मटर भेहिकल बेबायदिनो इलेक्ट्रिशियान इलेक्ट्रनिक मेकानिक वायारमेन प्लाम्बार पाइप फिटार बेफोरबायदिनि जुदि नोंथांमोना जुदि ITI लानाय दङबा नोंथांमोना जाहाथे एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोनाव ITI गैयाबा मेट्रिक पास जानायल'बा नोंथांमोना बेखौ हानाय नङा बे कम्पालसरिखा नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय
बे 17 था गासै होनाय दङ दा नोंथांमोना बे 17 थानि गेजेराव माबाफोर मोनसे नोंथांमोना आइटिआइ लानानै दोनदोंबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय बिथिं नोंथांमोना नायजोबबानो जाबाय बबे मोनसेखौ नोंथांमोना आइटिआइ लानानै दोनदों बे नामखौ नायनानै नोंथांमोना जुदि आइटिआइ लानाया बेजों मिलायोबा नोंथांमोना लाबानो जाबाय एप्लाइ खालामबानो जाबाय बे जाबाय जोंहा मोनसेया ओमफ्राय जोंहा गाहायाव फैदो सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि एप्लाइ अनलाइन हागोन आं बेखौ नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थाबाय दायो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव माखासे पेमेन्ट होनांगौ दे जोंहा लोगोफोर जायफोर बिथांमोना एससि एसटि पिडब्लिउडि वुमेन केन्डिडेट बिथांमोनाल'सो जोंहा एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया बिथांमोननि थाखाय फ्रि माने नोंथांमोना अनलाइननो फ्रिनो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन पेमेन्ट खालामनो गोनांथि गैया नाथायबा जायफोर बिथांमोना जेनेरेल अबिसि केन्डिडेट बिथांमोना 100 रुपिस होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव आरो बेखौ नोंथांमोना मोनफिननाय नङा नोंथांमोना बेखौ पेमेन्ट खालामखानांगोन एप्लाइ अनलाइन खालामनाय समावनो बे जाबाय जोंहा प्रसेसआ एससि एसटि बिथांमोनाथ' होखानांला जोंहा अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना मबाइलजोंबाबो प्रिन्ट खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन बेहाय माखासे डिसेबिलिटिफोरनि होनाय दङ नोंथांमोना बेखौ मोजाङै जाहाथे नायो दायो आं नोंथांमोननो लोगोफोर सेलेक्शन प्रसेस बेफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानि फार्स्टआव जोंहा मा लागोन लोगोफोर मेडिकेल फिटनेस एन्ड फिजिकेल स्टेन्डार्ड बेखौ लानाय जागोन ना नोंथांमोना बेहाय नायनो हागोन बे प्रसेसआ जाबाय फार्स्टआव बेनिफ्राय सेलेक्शना माबोरै जागोन मड अफ सेलेक्शन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि सेलेक्शना लोगोफोरनो नोंनि बे मेरिट लिस्टनि सायाव जासिनो मेरिट लिस्ट माने नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जुदि नोंथांमोननि बे मेट्रिकआव जुदि मार्कआ मोजांबा नोंथांमोननि आइटिआइनि एग्जामनि मार्कआ मोजांबा अब्ला नोंथांमोना सेलेक्शनाव फैनो हागोन बेखौ बिथांमोना गावसिनि रिटेन टेस्ट बेफोरबायदि माने इन्टारभिउ बेफोरबायदि लानाय जानाय नङा बिभा टेस्ट रिटेन टेस्ट बेफोरबायदि गैया नोंनि बे पारफरमेन्सनि सायाव जासिगोन मेट्रिकआव जुदि नोंथांमोना मोजां मार्क लानानै पास जानो हादोंबा अब्ला नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैनो हागोन आरो आइटिआइआवबो नोंथांमोननि नाम्बारा मोजां जानांगोन अब्लासो नोंथांमोना सेलेक्शनाव फैनो हागोन बेहाय बुंखादोंनो मेरिट लिस्ट हगारगोन बिथांमोना लोगोफोर केलकुलेसन मार्कखौ बोरै खालामगोन बिथांमोना बेहाय होनाय दं लोगोफोर मारै मार्कखौ केलकुलेट खालामनाय जागोन बेखौ बेहाय होनाय दं नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय बोरै जेनेबा मेरिट लिस्ट खालामनाय जागोन बेखौ बिथांमोना बेहाय खोन्थादों दा नोंथांमोना फाइनाल सेलेक्शननि उनाव मा जागोन नोंथांमोना जेनेबा मेरिट लिस्टआव फैबाय दा मेरिट लिस्टआव फैखांनायनि उनाव जोंहा मा लागोन मेडिकेल फिटनेस टेस्ट लागोन अरिजिनेल टेस्टिमनियेल लागोन भेरिफिकेसन जागोन ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा मेडिकेल फिटनेस सार्टिफिकेट माने नोंथांमोना मेडिकेल फिटनेसआव थाखाय टेस्ट खालामगोन आरो माने नोंथांमोनखौ मेडिकेलि फिटनेसआ माने मोजां नंगौना नङा बेखौ नायगोन आरो नोंनि देहाफोरखौ बे जाबाय जोंहा प्रसेसआ बेनिफ्राय जोंहा ट्रेनिं जागोन बे एप्रेन्टिसनि ट्रेनिं जागोन ट्रेनिंआ जाहैबाय 1 इयारनि ट्रेनिं जागोन लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्राय मड अफ एप्लिकेसन नोंखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबायानोसो अनलाइन एप्लाइ नोंथांमोना खालामनो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोना बे ट्रेनिंआवनो 1 इयारनि ट्रेनिंआवनो सेलारिखौबो मोनखागोन आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो खोन्थाखाबाय एप्लाइ अनलाइन खालामनायाथ' नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जानांगौ नोंथांनि बे फट' आइडि नांगोन ओमफ्राय नोंनि बे सिगनेचारखौ वाइट कपियाव नोंथांमोना ब्लेक पेनजों लिरनानै बेखौ साफायनानै आपल'ड खालामनांगोन फाइलनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ बिथांमोना गावसिनि अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव खोन्थाखादों नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय बिनिफ्राय नोंनि फरायनायनि मेट्रिकनि मार्कशिट सार्टिफिकेट ओमफ्राय नोंनि आधार कार्ड नङाबा जायखिजाया भटार कार्ड नोंथांमोना बेखौ होनो नांगोन नङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा आधार कार्ड होथारनांगोन नोंथांमोना आधार नाम्बारखौ होथारनांगोन दा बेखिनियानो लोगोफोर बे नै नोंथांमोननो खोन्थानाय दंखायो नोंनि मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन बे होनाय दं नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आइटिआइनि सार्टिफिकेट बेखौथ' नोंथांमोना होखाथारनांगोन बेनो आरो जोंहा लोगोफोर गासिबो डकुमेन्ट्स नांगौआ दा बिनिफ्राय सेलारिया बेसेबां दङ आं बेखौ दहाय नोंथांमोननो खोन्थाबोनो बावदों आं बेखौ नोंथांमोननो दायो खोन्थानो सानदों सेलारिया लोगोफोर जोंहा नै 18,000निफ्राय जागायगोन माने 18,000निफ्राय जागायनानै जोंहा सेलारिया 56,900सिम मास मोनसेयाव नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन माने नोंथांमोननिया माने सेलारिया बारायलांबाय थागोन आरो दा बेखिनियानो लोगोफोर सेलारियाबो जोंहा मोजाङानो दङ आरो साख्रिनि पस्टआबो गोगोमथारानो 3,591आनो नोंथांमोना जाहाथे इलिजिबोलबा एप्लाइ खालामना लाबानो जाबाय बे वेस्टार्न रेलवेनिफ्राय फैनाय रिक्रुटमेन्टनि बागै नोंथांमोना मोजां मोनोबा रेलवेनि साख्रिखौ मावनो सानदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालाम एप्लाइ अनलाइननि लिंक आरो बे एडभार्टाइजमेन्टनि लिंकखौ आं नोंथांमोननि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों एप्लाइ अनलाइन खालामहैनोबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो जाहाथे बेबादिनो आपडेटखौ नोंथांमोना मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम जाहाथे गासिबो मिथिनानै एप्लाइ खालामलायनो हायो गोजोन्थों लोगोफोर